हेल' लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअआव बयखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। नै फिसाजोआ जोंना देलायखाबाय, मोसानो नागिरदों नालाय दिनै टिचार्स डेआवहाय। दा देखायलांनो हायो ना हाया नायनायसै लोगोफोर, खेबनो मोनगोन ना मोना। देलायखाबाय आरो दा थांनो ओंखारबाय। नै फुङावनो सिखारनानै हारसिं देलायबाय आरोना, जायाबाबो देलायलाबायबाय। लाबो सेन्देला सुनो। बिदि मोसानाय होनबाथाय बाया आरोना। स्कुलावहाय मोसानाय होनबाथाय जा मोसानो लुगैयो मानसियानो। मोसानो रोङो ना रोङा र' नायनायसै दा माबायदि जायो मोसानाया। स्कुलाव मोसानायखौ हगारनांगौ आरोना जायफोरा मोसानो लुगैयो। थांग्रोदो दे, जों दा थांगोन। माने टिचार्सफोरनो गिफ्ट लांनांगौ नालाय, फुङावहाय दखाना खुलिया, ओंखायनो जोङो दा गिफ्टखौ हैनोसै। दायो नै लोगोफोर मोसाखांनानै फैबायमोन। मोसानायखौनो खेब मोनासै आरोना, सिङावनो हाब मोनाखै, ओंखायनो भिडिअखौनो खालाम मोनासै। गाज्रि दामोनसै दे लोगोफोर भिडिअ खालाम मोनैखौ। गोलोमफ्रुजोब्बायनो मोसानानै। नै नायदो लोगोफोर, दख'ना गानबाथाय सिख्ला गिदिर बायदि नुयोना। दायो जों न'आव थांफिनगासिनो दं आरोना। रेल गेट मोनबाय, नै रेल गेट बारबाय। रावखौबो हाबनो होआखै आरोना पेरेन्टसफोरखौनो। आं जा दुखु मोनबोबाय मोसानायखौ नुयैनि थाखायनो। नै लोगोफोर, क'क्राझारनि स्टेट बेंकआ बेनोमोन। दा जोङो क'क्राझार स्टेट बेंक खाथिजों फैबाय आरो नै दायो आङो फिसाजोमोन मोसानायखौ ससे होबाय। बेबो मालायनि मिसफोर खेबनानै हगारनायसोमोन, स्टेटास दोननायसोमोन, बेखौनो आङो हगारबाय। आं खेबनायबासो मोजां नुगौमोन। नायलांदो लोगोफोर। दे होमबा, दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन। प्लिज जायफोरा गोदान, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरोना। जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much, bye.